खुलुमबाय गिबियावनो आं बापुराम दैमारि बुंदों नंगौ आंखौ गमामायैनो बयबो बिकि होनना लिङो बयबो बिकि हिसाबै सिनायो खिन्थु लिरनाय हिसाबै आङो बापुराम लिरो तो बेनो बिथाङा बे आंखौ बे मुंनि थाखायनो खेंफोरथि होदों नालाय आं बेनि थाखायनो लाइभआव फैनो गोनां जाबाय दिनै तो बयबो मिथिगौ मोनसेल' मुंजों बयबो सोलिनो हाया सोरहाबा मोननै थायो अननानै लिंनाय मुं सोरहाबा उन्दैनिफ्राय गामियाव मोनसे बेलेग मुं लिङो थिग बेफोरबायदिनो आंनियाबो बेबायदिनो जादोंमोन तो बेखौनो आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय तो आं दिनै फोरमायनो सानोदि लाइभआव फैनायनि जाहोना जाहैदों बिथांमोना नै जोंनाव फोरमान दङ तो बिथांमोना नंगौ गमामायैनो 4 दान जादों जोंहा थियेटार गानाया एसे एनै बारा जादों बा 6 दिन 7 दिन बेफोरबायदि बारा जादों गानाया डाइरेक्ट रियेल खोथाखौ आं फोरमायनो थांबाय थादों तो बेनो बिथांमोननो जोङो अलरेडि 3 दाननि जों फैसा होनाय जाबाय नेरसोन बसुमतारी बिथांनो होनाय जादों 1,80,600 रां जों बिथांमोननो होनाय जाबाय तो बेनिखायनो आरो लीना बसुमतारी बिथांनोबो जों होनाय जाबाय जोङो 3 दाननि जोङो क्लियार होबाय तो बयबो मिथिगौ जाय बिथांमोना खेंफोरथि होदों फैसा मोननो दोङो दान मोनसे नंगौ राइट बिथांमोननि बुंनाय राइट बियो दान मोनसे मोननो दोङो किन्तु दिनै जोंनि बर'नि जे गेटा थियेटारफोर दं जेरै आलायारन बा जेरै सोरां मन्जु बा बारलाम्फा जे गेटा थियेटार दं आइराखि 1 दान एबा जोबथा दाननि जोबथा मासनि मोननांगौ राङा बिदाय दिनाव जायो तो जोबथा जिथु थियेटार गानाय समा जोबगोन अब्लासो बे जोबथा मासखौ जोङो क्लियारलि जों होनाय जायो थियेटार आफादनिफ्राय बेखौ नोंथांमोना गुबुन थियेटार बिगोमाफोरनावबो सोंहरनाय जागोन बा नोंथांमोना थांनानै प्रेसमेट लायै जागोन तो बिथांमोननो एखेबारे थियेटार जोबालासिनो गथाय क्लियार मोननायखौ लुगैदोंमोन बिथांमोना तो क्लियार होनो हायिनि थाखाय बिथांमोना दिनै नैबे थियेटारखौ दिनै माने बुथारलांनाय बायदि जाहैदों आरो तो बे तो गिबियावनो आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनाथ' गावबा गावनि खेंफोरथिखौ गावबा गावनो होलांदों दिनै जोंबो थिग तेनका बुंनो सानदोंमोन दिनै बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जेबो दाय गैयै बायदिसो दिनै आलायारन थियेटारखौ बिथांमोना माने फोजोबस्रांखाबाय तो फोजोबस्रांनि लामायाव लाबाय तो मानो होनना बुङोब्ला अलरेडि थैखाबाय आरो मालाबाबो आलायारन थियेटारा फैफिननायनि लामायाव गैला तो बिथांमोना दिनै मोनसे जातिनि जिथु मोनसे जोंनि बर' जातिनि मोनसे थियेटारखौ बिथांमोना दिनै बुथारनानै मा मोनखो तो बेखौ आंनो कमेन्टआव नोंथांमोना फोरमायहर तो आं बिराद माने एक्साइटेड तो रायजो राजा नोंथांमोनजों आं खावलायहरो जे दिनै आलायारन थियेटारा दिनै बे गवालपारा डिस्ट्रिक्टआव फैनानै सनालि फोथाराव जे थैफैबाय बेखौ दिनै नायफिननाय रावबो सासे मानसि गैया जाना दं दिनै सोरबा अनसायनाय रावबो सासे मानसि गैया जाना दं दिनै बिथांमोना बुंदों जोंनि आलायारन थियेटारनि बिगोमाया गथ'फोरनो उन्दै गथ'फोरनो खामानि मावग्रा सोरबा डान्सार ओरै आर्टिस्टफोरनो फैसा होआखै होनना बुंदों दिनै गमामायैनो बिथांमोना जोंथ' दङ बिथांमोना प्रुफ होगोन मा फैसा होआखै जोंनाव प्रुफ दं नालाय नोंथां आं खिथानि जोंनाव प्रुफ दं रोखायैनो जोङो लेबारफोरनि प्रुफ 3 मान्थस सोरबा एसे एनै थादों मोननो गोनां जोङो फारियै जोंनाव फुरा रोखायै लिरनाय दं सोर बेसें लादों लिरनाय दं रोखायैनो जों दाबो प्रुफ होगोन सोरबा बिथांमोना सानाखैबा जों प्रुफ होगोन लेबार गथ' बिथांमोना दंजोबो जों खाराखै नोंथांमोना खारदों दिनै जों गासिबो खौसेयैनो दं जों दिनै हालाय हाफायबाबो जों रिलिफ केम्प लुनानैबाबो जोङो दोङो दिनै हारिमुखौ जों क्लियारेसन होनो थाखाय तो बेखायनो आं फोरमायनो सानदों दिनै गावनि दागोखौ दोननानै गुबुननि गाज्रिखौ बुंबाय थानाया बे नोंनि गोरोन्थि दिनै नोंथांनि गोरोन्थिखौ जों बुंनो थाङोबा नोंथाङा नाय रायजो राजा नोंथांमोन नाय दिनै बेनो बिथांनि सुबुदा हरिसिंगा थियेटार आफादा लांनानै जोंखौ सानथामनि हाबाफारि लानानै सालायहैदोंमोन बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना कमिटिनिफ्राय रां लानानै लकेल दाउ अमा बेदर बायदि जानानै बिथांमोना कमिटिनिफ्राय बिगोमाखौ 1500 थाखा दानजा होदों दानजा होनानै लासिसिं खालामदों सासे बिगोमानि खाथियाव थानानै बिगोमानि खाथियाव लिरनानै होदों आरो नोंथांमोना फोथायाबा जों फुल प्रुफ होगोन कन्टेक्ट नाम्बार होगोन दिनै थांनानै बिथांमोनावबो डाइरेक्ट रियेल जोङो लाइभआव थांनानै जोङो डिसकास होनो हागोन जों राजि दं बिथाङा दिनै बबे जायगायाव मा दागो मावबोदों जों रोखायै फोरमायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनै लाइभआव फैदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै थियेटारनि रुल मोनसेबो फल' खालामनो हायाखै जायनि जाहोनाव
दिनै बिथांमोना दाबसे जायगायाव दोननायाव दाबसे जायगायाव मिट जाफैयो जेरै सेलेका बाजाराव बिथांमोना जोङो लिनाखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन नेरसोनखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन हरनि गेजेराव बिथांमोना मोनसे न'खरावनो मिट जादों तो बेखौ जों दिनै भुगिबोनांदों बा खोनासंनांदों सासे थियेटार बिगोमा एबा दैदेनगिरिफोरा आरो नांगौबा जों प्रुफ होगोन नाम जोङो बिथांमोननि न'खर थांनानै जोङो रियेल प्रुफ होनो हायो तो बे आरो बिथांमोना दिनै फैसा मोननाय रिहार्सलनि फैसा मोननाय खोथा बुंदों बबे थियेटार जगतआव रिहार्सलाव फैसा होनाय रेकर्ड दं जोंनो फोरमायबानो जाबाय बर' थियेटार जगतआव बबे थियेटारा रिहार्सलाव फैसा होनाय रेकर्ड दं सोंनानै नाहर दिनै आइराखि थियेटाराव सोंहर दिनै सोरामन्जु थियेटाराव सोंहर दिनै बारलाम्फा थियेटाराव नोंथांमोना सोंहर जुदि रिहार्सलाव महरगिरि बिथांमोननो जुदि रां रुफा होनाय जुदि रेकर्ड दङमोनब्ला आलायारन थियेटारनि बिगोमायाबो दिनै होगौमोन दिनै मिसाखौ बुंना मा जानो दिनै एसामिस थियेटार हेन बायदियावनो दिनै मोसाग्रा खामानि मावग्रा बिथांमोननो दिनैसिमबो होनाय खुनु रेकर्ड फाइल गैया जोंनि जिथु थियेटारनि एस'सियेसनाव जेबो बेबायदि लिरबिदाङाव गैया तो बेखौ आं डाइरेक्टलि थोंजोङै फोरमायनो सानो नोंथांमोना मा खैफोदाव दं बिनि बांसिन अलखदाव जों दं दिनै नोंथांमोननि थाखाय दिनै बर' जातिनि मोनसे मुंदांखा उथिफुनाय आलायारन थियेटारा दिनै थैबाय नोंथांमोना साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आलायारन थियेटाराबो दिनैनि थियेटार नङा जेलासिन एबसु आन्दलननिफ्रायनो गोख्रोङै हारिमु सिबिनानै ओंखारबोनो हानाय मानगोनां उपेन कलितारि सार बिथाङा दिनै नारा नाथायब्लाबो दिनै सानजोरां थियेटारखौ सालायबोदोंमोन सानजोरां थियेटारनि बिगोमायाबो दिनै होगौमोन दिनै मिसाखौ बुंना मा जानो दिनै एसामिस थियेटार हेन बायदियावनो दिनै मोसाग्रा खामानि मावग्रा बिथांमोननो दिनैसिमबो होनाय खुनु रेकर्ड फाइल गैया जोंनि जिथु थियेटारनि एस'सियेसनाव जेबो बेबायदि लिरबिदाङाव गैया तो बेखौ आं डाइरेक्टलि थोंजोङै फोरमायनो सानो नोंथांमोना मा खैफोदाव दं बिनि बांसिन अलखदाव जों दं दिनै नोंथांमोननि थाखाय दिनै बर' जातिनि मोनसे मुंदांखा उथिफुनाय आलायारन थियेटारा दिनै थैबाय नोंथांमोना साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आलायारन थियेटाराबो दिनैनि थियेटार नङा जेलासिन एबसु आन्दलननिफ्रायनो गोख्रोङै हारिमु सिबिनानै ओंखारबोनो हानाय मानगोनां उपेन कलितारि सार बिथाङा दिनै नारा नाथायब्लाबो दिनै सानजोरां थियेटारखौ सालायबोदोंमोन सानसे समाव दिनै बारलाम्फा थियेटारखौ सालायबोदोंमोन सानसे समाव सोरांमन्जु थियेटारखौ सानसे समाव सालायबोदोंमोन दिनै फैयै फैयै बिथाङा गावनि रोंगौथिखौ लानानै बिथाङा दिनै बिगोमा जाफैदोंमोन गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा दिनै आलायारन थियेटारखौ खुलिदोंमोन एबा सोरजिदोंमोन बै समाव दिनै नेरसोन आरो लिना हेन बायदि मानसिया मैया दाख्लै थियेटार जगतआव फैनानै दिनै थियेटारखौ थेर बेथेर सिफायलांनाय बियो बिराद गोदोर गोरोन्थि रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे बियो बर'नि गेजेराव मोनसे जारिमिन जानानै थागोन बर'नि मुंदांखा आलायारन थियेटारखौ दिनै लिना आरो नेरसोना दिनै बुथारनानै थाबाय दिनैनि समाव नै गथ'फ्राबो दिनै प्रुफ दं बिथांमोनाबो दिनै गोसोआव गाबखांनाय दं बिथांमोनाबो दिनै न'खराव खुदिया दं सोरबाया हाबा जादों सोरबाया न'खराव बिमा बुरै गारनानै फैदों बिमा बिफा गैया दिनै बैफोरबायदि निखावरि सुबुंखौ नै बिथां उपेन कलितारिया लानानै दिनै बर' जातिनि मोजां माबा मोनसे नलेज होनो होननानै दिनै ओंखारबोदों बै समाव नोंथांमोना दिनै हारिमुनिल' नङा दिनै जातिनि नोंथांमोना दिनै अलखदाव खोलैना दङ होननानै जों आं दिनै रोखायै फोरमायनो हायो नैबे आलायारन थियेटारनि दैदेनगिरि हिसाबै मानो होननानै बुङोब्ला दिनै आलायारन थियेटारा नैबे गवालपारा डिस्ट्रिक्टआव बा सनालि बोथोराव दिनै बोरै गावनि प्रपार्टिखौ दिनै जाबनानै दिनै गथ'फोरखौ बिदाय होनो गोनां जाहैदों मानोना बुङोब्ला दिनै गोबां अलखदाव दङ दिनै जों रिलिफ केम्प लुनानै थानो गोनां जाहैदों दिनै जोंखौ दिनै रावबो जोंखौ दिनै नायसनफैयाखै बा हयथ' नुवाखैबो जानो हानाय दिनै जोंखौ रावबो नायफैनाखै आरो गमामायैनो नोंथांमोना जुदि दायनिगिरि नङामोनब्ला मानो खारनाय जुदि नोंथांमोना जुदि एग्रिमेन्ट गैयामोनब्ला दिनै खारनो हागौमोन दिनै एग्रिमेन्ट दं नोंथांमोना कर्टआव एग्रिमेन्ट खालामदों जों नोंथांमोननि कर्टआव जों साइन होदों नोंथांमोना गिनाङामोन नोंथांमोना जुदि फैसा मोनाब्ला नोंथांमोना जोंखौ केस खालामनो हागौमोन जों जेल जानो थाखाय जों राजिमोन जोंबो सासे जातिनि एबा हारिमुनि जोंबो सासे दावबायारि जोंबो सासे हारिमु सिबिसुला नोंथांमोना जेमान सिबिबोदों नोंथांमोना जेब्लासिम फावखुंगुर जाबोदों थिग तेनेका बिथांमोनाबो दिनैसिम 22 बोसोर रानिं जों कालचार सोलिबोबाय दिनैसिम खुनु रेकर्ड गैया जे जों दिनैसिम थियेटार बुथारनाय
नोंथाङा देग्लाय फैनानै दिनै थियाटारखौ बुथारनाया नोंथांमोना खिन्थु बिराद गोदोर गोरोन्थि मावदों जारिमिनाव सोंहर थियाटारनि दाब दाब थियाटारनि आर्टिस्ट महरगिरि बिथांमोना बुंगोन दिनै बिकि दैमारिया खै बोसोर थियाटार थाबुखों दिनै मा मावबोदों थियाटारनि थाखाय नोंथांमोना सोंना नाहर दिनै नोंथांमोना सानदों नामा बेबायदि आलायारन थियाटारा बेबायदिनो मानसिखौ थगायबाय थादों नोंथांमोना सानना नाहर जोंनि बर'नि जारिमिन पपुलेसनखौ सानना नाहर बर'नि सुबुं अनजिमाया खम दिनै 50,000 60,000 एग्रिमेन्ट जायो दिनै रायजो राजाफोरा जोंनो फैसाखौ नांगौ बायदि हरजोबनो हाया नोंथाङा बुंदों मैया लाइभआव फैनानै दिनै देग्लाय फैसा दानजायाखै सोब जायगायावनो 50,000 होनना बुंदों नोंथांना आं डाइरेक्ट बुंदों नोंथांमोननि फेरगावआनो जोंनो क्लियारलि हरदों नामा नोंथां नोंसा आफामोनाव सोंना नाहर जोंनो 1,000 2,000 बाबो दानना हरदों सोंना नाहर दिनै खैराबारियाव जोंनो फैसा क्लियार हरदों नामा बेयावबो जोंनो दानना हरदों सोंना नाहर जारिमिनाव नोंथांमोना जोंनो बबे जायगायाव आमबागाव एबसुआव जोंखौ लाखिदोंमोन सोंना नाहर बिथांमोना जोंनो क्लियार हरनो हादों नामा सोंना नाहर दिनै बबे जायगायाव जोंनो क्लियार हरदों सोंना नाहर नोंथाङाबो नुबोदों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खावलायनो सानदों नोंथांमोना जि सिस्टेमाव थांदों नोंथांमोननि बे गोदान आयेनखौबो जोङो गनायना लादोंमोन खिन्थु जोंहाबो थियाटाराव मोनसे निति नियम आयेन दं बे आयेनखौ नोंथांमोना फल' खालामनो हायाखै जोंहाबो आयेन दं जोंहाबो गियान दं हिसाबै जोंबो आयेन बानायनाय जादों बे आयेन बायदि नोंथांमोनाबो जोंनो रोखायै फालिनो हायाखै जायनि जाहोनाव नोंथाङा निसा जातीय लोंनाय जानाय लानानै नोंथाङा दिनै गुवाहाटी बाथौफुरि होन जायगायाव नोंथाङा कमिटिजों लोंफाना दिनै आंखौ बदनाम खालामदों बा बिगोमाखौ बदनाम खालामदों नोंथांमोना आरो बुंनो थांला दाब दाब जायगायाव नोंथांमोना लोंनानै बेफोरबायदिनो प्रग्रामाव श' खालामबोदों जों लाजिनाय मोनदों नोंथांमोना दिनैसिमबो रेसपेक्ट होनो रोङाखै थियाटारनि अनारा सोर थियाटारनि दैदेनगिरिया सोर नोंथाङा मा रेसपेक्ट होदों जोंखौ नोंथाङा मा बुंनो सानदों दिनै खादारन नावमान फिसा मानसिनाव नोंथाङा सिगारेट बिनानै सोबो दिनै बुंगोन रोखायै गथ'फ्रा दोङो बे गथ'फ्रा दोङो 100 200 10टा 20टा थार बिनानै नोंथाङा सोबनानै दिनै होलाङाखै थियाटार जगतावबो नोंथाङा गथ'फ्रा मोननो दोङो दाबो नोंथांनाव दिनै जोंनो प्रुफ होदों गथ'फ्रा आरोथ' बुंनो थांला आं बहुद दोङो बुंबावनो गोनां आं दिनै दुखु मोनदों नोंथाङा दिनै बेबायदि खालामनाङामोन मोनसे जाखांफुनाय बर'नि मुंदांखा थियाटारखौ नोंथाङा बुथारनाय होननानै बिराद गोरोन्थि आरो इयुनावबो बे थियाटारा ओंखारफिननायाव लामायाव गैला दिनै थैबाय दिनै नोंथांमोना माबायदि जे बिखाजों थांनानै दं आं आसरित जादों मा रावजों थांनानै दं नोंथांमोना दिनै मोनसे थियाटारखौ बुथारनानै नोंथांमोना 30 जन 40 जन गथ'फोरखौ बुथारनानै नोंथाङा मा मोनखो दिनै जों बहुत खैफोदाव दं जों दाबो जहैनो दं जों नोंथाङा बुंदों जे गथ'फोरनो फैसा जेबो हरा जों हरगोन जों हायाबाबो जों थियाटार फाननाब्लाबो जों हरगोन जोङो बेफोरबायदि नङा आरो बबे नों हलिउडनि नों एक्टर एक्ट्रिस नङा नोंसोर जे प्रफेसनेलि बर'नि जायगायाव नोंसोरनो थानाय फेसिलिटि होनांगोन नोंसोरनो जानाय फेसिलिटि होनांगोन बे बर'नि थियाटारफोर नोंथांमोननो फेसिलिटि दामि दामि स्टेज दामि दामि मेकआप हल नोंसोरो जों होनो हाया जिहेतु जोंनि बर' समाजनि फैसा रां रुफा खम दिनै गुबुन हारिनि थियाटारफोरा जों दिनैसिमबो जों उन्दै समनिफ्रायनो हारिमु सिबिबोबाय दं गोसोआव लाखि नेरसोन आरो लिना नोंसोरखौ डाइरेक्ट थोंजोङै मुं मेनसन खालामबाय आं खावलायो बिथांमोना जेरैबायदि जोंनि बर' जाथिनि आलायारन थियाटारखौ दिनै बुथारबाय एबा फोजोबस्रांबाय बेनि थाखायनो आं जोंनि मानाव गेदेर जोंनि बर' जाथिनि बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरि एबा आफादगिरि नोंथांमोनखौ आंबो सासे आर्टिस्ट महरै बा बर' माहारिनि फावखुंगुर हिसाबै बा सासे साधारन आर्टिस्ट हिसाबै आं खावलायहरनो सानो जे बिथांमोना दिनै जोंनि हारिमुनि सासे सुथुर हिसाबै बिथांमोनखौ आंनिफ्राय 3 बोसोर बयकट खालामनायखौ आं लुबैयो आलायारन थियाटारनिफ्राय आं बयकट खालामनायखौ लुगैदों 3 बोसोर बिथांमोना बिनि साजाखौ बा फिथाइखौ मोननांगौ आंनिफ्राय रोखायै खावलायहरनाय आं दिनै गोबाङै दुखुयै दं दिनै आङो जातिनि मोजां मावनो ओंखारबोनानै दिनै बेबायदि हाल हाफा जानायखौ आंबो दुखु मोनदों दिनै जोंहाबो न'खराव मा गैया जोंबो दिनै न'आव आरामसे जिरायनानै जानो हानाय जोंहाबो पावार दं दिनै जों मानि थाखाय ओंखारदों जोंहाबो मोनसे माइन्डआव
सेन्टिमेन्ट दं जे जातिनि मोनसे मोजां खामानि मावलांनो थैनायनि आगोलाव हारिमुनि खामानि मावनानै जोंबो मोनसे जातिनि खामानि मावलांनानै दिनै मुं लाखिनो जोंहाबो गोसो दं दिनै नोंसोरबायदि थाखानि सार्थआव खारनानै थियाटार बुथारनाय हारिमुखौ लासिं खालामनाय सासे बिगोमाखौ लासिं खालामनाय जों नङा दिनै नेरसोन लिनामोन बायदि मानसिया जुदि हारिमुआव थायोब्ला हारिमुआ फोजोबस्रांलांनो थाखाय बारा सम नांला बेनि थाखायनो आंनिफ्राय खावलायनाय गोख्रोङै खावलायनाय आलायारन थियाटारनि दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोननि आखाइ खबजा खावलायहरदों रायजो राजा बिथांमोना जाहाथे मोजाङैनो बिजिरलायनानै सैथो बिजिरनायखौ जोंनो होनांगौ दिनै आलायारन थियाटारनि बिगोमाजो एबा गासै महरगिरि बिथांमोना दिनै हालाय हाफायाव दङ नोंथांमोना जुदि सैथो बिजिरनाय होनांगौब्ला जोंनो बिथांमोनखौ थाबैनो जोंनि सेर फैना होनांगौ आरोबा मोगा-मोगि खालामफैनांगौ सैथो बिजिरनाया सोरनि मार दिनै आयेन आदालतनि खोथा लादों बिथांमोना बुंदों दिनै आयेन आदालताव मा दिनै फैसा होब्लानो देरहायो दिनै मोगथां महराव फेस टु फेस फैनानै जुदि जोंदो जुदि फेस कमप्रमाइज खालामफैयोब्ला जों राजि दं नोंथांमोना केस होदों हो जों राजि दं आरो बिथांमोना फैसा लायाखै होनदों आंनाव फुल एभिडेन्स थायो आरो बिथांमोना बुंदों मोनसे बाथ्रा 7 मास जाबाय होनदों कुनु दिन 7 मास जायाखै आं सासे फिल्ड मेनेजार हिसाबै आं बुंबाय आङो अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनै अक्ट'बर 2, 3, 4निफ्राय ओंखारबोदों सेप्तेम्बर 20, 21, 22निफ्राय सरि 20, 21, 22 माने सेप्तेम्बरनिफ्राय ओंखारदों दिनै रोखायै दङ दिनै बबे गामि गानाय नाम्बार दं कमिटिफोरनि लिस्ट दं जों खैमा गाखोफ्रा लिस्ट दं मोनसेबो लिस्टआ गोमाना थाङाखै बबे कमिटियाव दिनै बेसेबां फैसा थाखा मोनबोदों बेनिबो रोखायै जों फोरमान होनो हायो रोखायै नाम्बार दं जब कमिटिफोरनि बिथाङा बुंदों बे बोसोराव लायनो मात्र 2 भेन्डार लुजार जादों होनना बुंदों बेयो नंखाय बाथ्रा गासैबो मिथिगौ दिनै गवालपारा डिस्ट्रिक्टआव हाबनानै दिनै जोङो मोनब्रैसो जायगायाव जों दिनै थाखा मोनदों बेसेबां लुजार जादों बै फंबाय बिनानावमोना मिथिगौ आरो लोगोसेनो जों दिनै बिथाङानो बुंखादों दिनै बिजनि उलुबारियाव जोङो थैबुदों दिनै क'क्राझार खेंखाय बाजाराव जों थैबुदों सेलेखा बाजाराव जों दिनै थैबुदों रोखायैनो बुंनो हायो बिथांमोना बुंदों जे जों फैसा रोखायै बर' दानजायाखै होनना बुंदों এই मिसा बाथ्रा रायजोफोर बिथाङा एकदम मिसा बाथ्रा बुंदों दिनै आं बिगोमाखौ लानानै नै थियाटार सेक्रेटारिखौ लानानै नै बिथां फंबाय बिनानावखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव प्रुफ होदों बे मिसा बाथ्रा बिथांमोननि बुंनाया जों मालाबाबो मिसा बाथ्रा बुंनो हाया बिथाङा दिनै न' सिङाव थागोन सासे फावखुंगुर हिसाबै बिथांखौ सोरबा बायबासो बिथाङा थांनो हागोन दिनै थियाटार बिगोमाया दिनै ओंखारबावनांगोन दिनै जों ओंखारनांगोन बिथाङा दिनै एक्टर हिसाबै बिखौ सोरबा लाङाबो जानो हानाय खिन्थु थियाटार हिसाबै थांनानै थागोन गोसोआव लाखि रायजो राजानो थांगोन बिखोनावनो आंनि दिनैनि खेमफोरथि होनाया आरो माखासे फेसबुकआव नोंथांमोना आरो खोथा आङो होबावबाय थागोन आरो नांबावगौ जायोब्ला जों नोंथांमोननो रोखायै आरो माखासे होनो गोनां कमेन्ट दंबावो जों होबावाखै बिथांमोना लाइभआव फैनानै जुदि आरोबाव फिन बेफोरबायदि जुदि डिसकास होयोब्ला जोङो बिथांनि न'आव थांनानै जों मिडिया लानानै फिल प्रुफ जोङो डिसकास होनो जोङो रेडि आरो जोङो गमामायैनो बिथांमोना जुदि बेफोरबायदि फान्दायबाय थायोब्ला आलायारन थियाटारनि गासै आर्टिस्ट आरो बिगोमाखौ लानानै गासै महरगिरि बिथांमोना बिथांनि न'आव थांनानै रियेल प्रुफ लानो थाखाय जोङो राजि जों थांगोन बिथांमोना जुदि बेबायदि जोंनि बर' जाथिनि बर' हारिमुखौ बिथांमोना लाइभआव फैनानै रासिंसि खालामबाय थायोब्ला बिथांमोननि सायाव जों खेमफोरथि लानाय जागोन जों आयेननि बेबस्थाजोंबो जों लागोन आरो सुबुं समाजनि गेजेराव दिनै थियाटार जगतआ माबोरै सोलिना दं बेनि गेजेराव जों फोरमायलांगोन नोंथांमोना मा सानदों आदा बिथांमोना मा सानदों थियाटार जगतखा लाख थाखा जानानै दिनै मालिक जायाखै दिनैसिमबो शेखा मोसाहारि आयं बिथाङा दिनै सोरां मन्जु थियाटारखौ बेसेबांबा नारा नाथानि गेजेरजों बिथांमोना बुलाय सुलाय बुजालायनानै बिथांमोना सोलायबोदों दिनै बेसेबांबा दुखु दालायनि गेजेरजों सोलायबोदों दिनै नोंथांमोना मा थियाटार खुलिनानै हारिमु सिबिनानै लाख थाखा बिगोमा जानो सानदों नामा गैया दिनै थियाटार खुलिनानै बिगोमाफोरा दिनै गावनि सम्पति फाननानैसो थियाटारखौ सालायबाय दं थांनानै नायथां आलायारन थियाटारनि बिगोमानि न'खरा माबोरै थां सोरां मन्जु थियाटारनि बिगोमानि न'खरा माबोरै थां बारलाम्फा थियाटारनि बिगोमानि न'खरा माबोरै
थ' बेखौनोसै रायजो राजानोबो नोंथांमोना थांनाय नायोब्ला बुजिगोन थ' जों जेबो फैबावनांगौ जायोब्ला जोङो आरो फैनानै जोङो स्टेटमेन्ट होनो थाखाय राजि आरो जोङो सानफ्रोमबो जों रेडि जाना दङ जों सैथो बिजिरनांगौ जोंनो थ' मा बुङो नोंसोरो जों सैथो बिजिरनांगौ थ' बेखिनियानो जोंनिफ्राय खावलायनाय थ' जों बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों